जोंलाय गोसो जानानै जोंजों फैयोबोला जों क'क्राझारनि नैबे बड'लेण्ड मुंख्लंनि खाम्फानि सायाव माखासे सेंग्राफोरनि भिडिअ एलबाम बानायनायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना बेयाव जिरायनाय नुनो मोनदों माखासे सेंग्राफोरनि भिडिअ एलबाम बानायनाय। बिथांमोना देबरगावआव थानाय बड'लेण्ड मुंख्लंनि खाम्फायाव जिरायदों। बिथांमोना बर' हारिनि मुंख्लं जोहोलावफोरनि मान सन्मानखौ हानि खालामदों। बिथांमोना मोनसे भिडिअनि गेजेरजों लामिनाव उन्दैनि जों नुनो मोनदों बिथांमोननि भिडिअखौ नैबे खाम्फानि सायाव जिरायनाय। सिगोन जोंलाय गोसो जानानै जोंजों फैयोबोला जों नङाबोला नोंसोरखौ रावबो नायसनखाला। सिख्लानि भेलिडिटि जौहां जानायखाय बुरै हाराव होनना बासिखागोन।